बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय दा समाव जों दंफैयो सासे सोलोंथाइ बिथिङाव लोहाबफुनाय फोरोंगिरि आरो सोलोंथाइ बिथिङाव गावनि रोंगौथिजों मोनसे समाज गायसंनायनि बेलायाव रल लाफुनाय मुस्रि बिनन्द बर' बिथाङा आथिखालाव रङिया बिएड कलेजाव सासे फोरोंगिरि हिसाबै खामानि मावबाय दङ। बिथाङा सानखान्थि आयदानि फोरोंगिरि। जों बिथांनि न'आव दासिमबो दङ आरो जों बिथांनि सावरायनि जे आथिखालाव मुलुगनाङै गिख्रंथाव थासारि कर'ना भाइरासनि थाखाय मुलुगाव गोबांथार सुबुंनि जिउ खहा जाबाय आरो गोबांथार एक्टिभ केसाव दङ आरो फैगौ समा मानसि माहारिनि थाखाय एबा जिउ जुनारनि थाखाय मोनसे गिख्रंनाय थासारि जानानै दङ। बे समाव जोङो सोलोंथाइ बिथिङाव नुबाय थानाय जादों जे अनलाइन क्लासनि गेजेरजों सोलोंथाइ बिथिंखौ लांबाय थानायनि मोनसे खाबु खालामनाय जादों आरो बे बिथिङाव बेनि खाबु आरो बेनि असुबिदा जों बेनि सायाव सावरायनो नागिरदों। आथिखालाव बर' हालामाव अनलाइन क्लासनि गोहोमा मोजाङै नांफुङाखै आरो बेखौ नांफुंनायनि बेलायाव मा मिजार लानांगोन जों बेनि सायाव बांसिनै सावरायनि जे आथिखालाव गासैबो मुलुगनाङै फरायसालिफोरा बन्द' जानानै दङ आरो भारतआव लकडाउना आबुङै जाखांबाय थांनाय बोसोराव आरो देग्लायबो बे बिथिङाव थांगासिनो दङ। सोलोंथाइ बिथिंखौ उन्दै गथ'साफोरनि थाखाय एबा फरायसाफोरनि गेजेराव दोनबाय थानायनि थाखाय अनलाइन क्लासनि थाखाय सरकारा नोजोर बोदों आरो बे बिथिङाव नुजानाय माखासे असुबिदानि सायाव जों सावरायनि आरो बे अनलाइन क्लासनि गेजेरजों जोंहा मा मुलाम्फा जागोन बेनि सायाव जों सावरायगोन। जोङो बिनन्द बर' जों बिथांनो बरायनाय होदों आरो खुलुमनाय होदों। नोंथांनो खुलुमनाय होबाय। नोंथाङा आथिखालाव सोलोंथाइ बिथिंजों लोब्बा जानानै दङ आरो नोंथाङा आगु समनिफ्रायनो सोलोंथाइ बिथिंजों लोब्बा लानानै नोंथाङा नांथाबबाय थादों आरो आथिखालाव रङिया बिएड कलेजाव सासे फोरोंगिरि जानानै दङ। दा नोंथाङा नुनो मोनदों जे थांनाय 2019 मायथाइनिफ्राय मुलुगनाङै गिख्रंथाव थासारि मोनसे जादों। बे जाहैबाय कर'ना भाइरासनि थाखाय कभिड-19 आरो बे कभिड-19नि थाखाय दा गोबांसा सुबुङा जिउ गोमाबाय आरो गोबांसाया कभिड-19नि एक्टिभ केसाव गोलैनानै थैनायजों जुजिगासिनो दङ आरो गोबांसाया अबयसे मुलि जानानै एबा भेक्सिननि गेजेरजों रैखा मोनगासिनो दङ आरो जों दा समावबो बुंनो हायाखै जोंनि फैगौ समा माबायदि हाल सालाव गोग्लैनो हागौ। बे बिथिङाव सरकारा एबा मुलुगनां सोलोंथाइ बिथिंखौ माबोरैहाय लाखिलांनो एबा उन्दै गथ'साफोरनो एबा फरायसाफोरनो माबायदि बिथांमोननि सोलोंथाइखौ कन्टिनिउ खालामनायनि सायाव बानजायफोर लागासिनो दङ। दा नोंथाङा सासे सोलोंथाइ बिथिंनि फोरोंगिरि हिसाबै नोंथांनि मोन्दांथिखौ मा बुंनो सानो? जेंनानि सोमोन्दैथ' आङो बुंबाय थालिया। कर'नानि सोमोन्दै बयबो मिथिजोब्बाय आरो कर'नानि थाखाय सोलोंथाइ बिथिङावबो गोबां हमथानाय मोनसे सोमजिबाय। जिबायदि गोख्रैथिजों सोलोंथाइया दावगाबोबाय दंमोन बे गोख्रैथिया दा गैया। दुखु मोनदों बयबो। बिमा बिफा सोलोंथाइयाव गोसो गुदुं गासैबो रायजो राजाफोरानो बेखौ लानानै गोबां सिन्थानो गोनां जादों आरो बे सिन्थाया बिमा बिफानावल' थायाखै। गासैबो सुबुंखौ मोजां मोनग्रा सोलोंथाइखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा गोबां गोथौ दुखुजों साननानै नायदों। सारा बुंनाय बायदिहाय सोलोंथाइखौ अनलाइननि गेजेरजों होनो नाजानाय बे जाबाय मोनसे साप्लिमेन्टसो। फरायसालिनि गेजेरजों जों जेरैबायदिहाय सेटिंआव फोरोंनो हायो बे
सेटिंखौ जों अनलाइनजों मोननो हाया। थेवबो गैथारैनिख्रुइ माबा मोनसे थानायाथ' मोजांसिन नालाय बेखौ नोजोर होनानै फरायसालियाव थाङालासिनो न'आवनो थानानै सोलोंनायनि बेबस्था माबाफोर दं नामा बेखौ सानना नायनानै दानि प्रजुक्तिबिद्याखौ बाहायनानै इन्टारनेटनि एभेलेबिलिटिखौ बाहायनानै बेनि गेजेरजों जोङो सोलोंथाइ लानो हायो नामा बेनि थाखाय गोबां सानलाय हलाय खालामनानै अनलाइन मदजोंबो जोङो सोलोंथाइखौ एसे आगबारि होनो हायो बेखौ नोजोर लानाय जादों। गतिके जोङो बे फारसे आगबारिगासिनो दं। दा नुनो मोनदों गोबां फरायसाफोरा बे अनलाइन क्लास खालामनायाव प्रब्लेमाव गोलैदों। जेरैहाय माने दोहोन गोनांफोरनि बेलायाव आलादा बाथ्रा, नाथाय गोबां गोरिब गुन्द्राफोर दङ, मुलुगनाय दङ। आरो जोङो दा नुनो मोनदों बर'फोरनि बेलायाव जों सावरायनि जे बर' न'खरफोरा बांसिनैनो गोरिब आरो मबाइलनि गेजेरजोंसो अनलाइना जाबाय थादों। मबाइल एन्ड्रइडनि गेजेरजों, मबाइलल' नङा, मबाइलाव एन्ड्रइड थानांगोन, इन्टारनेट फेसिलिटि थानांगोन आरो टावार फेसिलिटिबो थानांगोन। दा बैफोरखौ जों नुनो मोनदों जे गामि ओनसोलफोराव एभेलेबल टावार सिस्टेम गैया, नेटवर्किं सिस्टेम गैया आरो गोबांसा न'खरफोरा एन्ड्रइड बायनायनि गोहो गैया। बे बेलायावहाय बिथांमोना बे अनलाइन जेनाखि सिस्टेम, एडुकेसनेल सिस्टेम, बेवहाय माने गावखौ फोनांफानो हायाखै। दा बेबायदियावहाय अब्ला जों बुंनांगोन जे गोरिब थाखोनि एबा गामियारि ओनसोलनि जेनाखि फरायसाफोर बिसोर डिप्राइभ जानानै थांगासिनो दङ आरो बेराफारसे धोनि सुबुं एबा टाउनाव थानाय बा नोगोराव थानाय फरायसाफोरा आवगायलांनो थांगासिनो दङ। दा होमबा जोंनि बुंनो थाङोब्ला दा मुलुगनाङारि जेनाखि कनसेप्ट बेयो जाहैबाय समानथाय, गासैनिबो थाखाय समान होननाय जिथु बुंनाय जादों। दा समान मोनथाय, दा बियो बोरैहाय जाफुंसारगोन? जौगाफुनाय हारि हिसाबै जों बर' समाजनि गेजेरावबो इन्टारनेटनि बाहायनाया खोब खम नंलिया। गामि गामि न'खर न'खर मबाइलनि बाहायनाय जों नुयोसै। आगोलनि बायदि इन्टारनेट बाहायालासिनो ओरैनो कलल' खालामनो हानाय बेबस्थानि मबाइल, फिसा फिसा मबाइल बाहायनाय बे हुदाया खमायलांबाय। आखाइ आखाइ गिदिर गिदिर मबाइल, थारमाने एन्ड्रइड थानाय मबाइल जोङो नुयोसै। जिहेथु दा दुखुनि सम, बे दुखुनि समाव जों बयबो आखाइजों आखाइ हमलायनानै जों माबोरैहाय नुसुंसेनि मानसिनि थैयै लोमैखौ जों माबोरै सुफुंलायनो हायो बेखौ सानलायनायनि सम। आरो बेफोरबायदि आखाइजों आखाइ हमलायनानै जों जुदि दावगानो हायो, आगान सुरलांनो हायो, अब्ला जों माखासे जेंनानिफ्राय बारग'नो हागोन। आं बुंनो नागिरनाय खोथाया जाहैबाय, फ्राय न'खर न'खर एन्ड्रइड मबाइल दंसै, गंसेब्लाबो दंसै। गामियाव मबाइल गैयै न'खर गैद्राया नङा, दङ। जिहेथु दा जोंनो सोलोंथाइखौ स्कुलनि एबसेन्सआव जोङो दावगाहोलांनो गोनां जादों नालाय, जाय न'खरा मबाइल गैद्रायथ्रा, एन्ड्रइड मबाइल गैद्रायथ्रा, बेखौ नोजोर होनानै गामिनि बा नसुंसेनि मानसिफ्राबो एसे मदद होलायनायनि खोथा सानलाय हलाय खालामनो हायो। आरो आं सानो जिहेथु जोङो अनलायलायनायनि गेजेरजोंनो आगबारिलांनांगोन, दावगालांनांगोन, बेनिखायनो सोरहाबा न'खरा सोलोंथाइखौ अनलाइननि गेजेरजों दावगाहोलांनो
गोनां जानायाव मबाइल गैयैनि थाखायनो बा एन्ड्रइड मबाइल गैयैनि थाखायनो जुदि थाबथानो गोनां जादोंबा बे थाबथानायखौ एरख' नायनानै बबे न'खराव एन्ड्रइड मबाइल गैया सोर गथ'हा एन्ड्रइड मबाइलनिफ्राय बा इन्टारनेट बाहायनायनिफ्राय बन्सित जानानै दङ जों बेखौ नागिरनानै दिहुननो हायो आरो गामिनि माखासे सेंग्रासाफोर बा गोरोंसाफोरा बेखौ नोजोर लाखिनो हायो ओरैनो नर्मेल समनि बाथ्राया आलादामोन नर्मेल समफ्राव जोंहा रावखौबो नायफिनालासिनो गावबा गावनि खामानियाव मुखुब जानानै बयबो गावखौनो गाव जौगाहोलांनायनि खोथा सानोमोन खिन्थु दा कभिडनि समाव जिहेतु दावबायनायाबो खम बिजनेसआबो खम मिथिं माथां थांनो गोनाङाबो खोब गैया बेनिखाय बे जिखिनि समाव फरायसालिनि गेजेरजों अनलाइन क्लास होयो बैखिनि समखौ अन्तत जों बुजिनाय मानसिफोरा बै गैयै न'खरफोराव मदद हैनो हायो नामा बेखौ साननानै नायजागोन आरो आं लुबैयो बेफोरबायदि खालामबाथाय जोङो बे जायफोरा गैजाया बे गैयैखौ खोब बारा मोनदांनाय नङा थारमाने नोंथाङा बुंनाय दोङो जे जायफोरहा नाखि मबाइल गैया एन्ड्रइड मबाइल गैया बिथांमोननो बा बै न'खरनो बा बै फरायसानो बे एन्ड्रइड मबाइलनि माने खाबुखौ होनांगौ जेनेबा मबाइल होनो हायाब्लाबो जे बिनि दसे सम बेनो नायनो मोननायनि एबा बै क्लासनि थाखाय खाबु खालामना होनांगौ आरो बिनि थाखाय गामिनि रेसपन्सिबल पार्सनफोराबो दायथ' लानांगौ बेखौ होनना बुंनाय दङ आरो गोबां बर' आफादफोर दङ बे आफादफ्राव बेखौ लानो हायो जेनेबा गामिनि दा बाथ्राया जाहैबाय मा जि गामियावहायनाखि नेटवर्किं फेसिलिटि गैया जेरावनाखि टावार बसायनाय गैया दा नुनो मोनो जे जोंनि गेजेरावहाय एयारटेल दं भडाफन दं नायबा जिअ' मबाइलफोरनि माने टावारफोर दंलाबायो बेफोरनि गेजेरजों नेटवर्किं सिस्टेमखौ एभेलेबल खालामनाय जादों नाथाय जि गामियावनाखि नेटवर्किं टावार गैया माने जेबो खाबु गैया दा बैबायदियावहाय मा जागोन दा बैसोर फरायसाफोरखौ बोरै जोङो सोलोंथाइनि नैबे अनलाइन माने क्लासनि बेब'स्था खालामनो हागोन अनलाइन क्लासआ नर्मेल सेटिं क्लासनि बायदि जाया बेखौ आं दानि एसे आगोलावसो बुंबोखांबाय जायफोर जायगायाव जाय गामियाव नेटवर्क सौहैयाखै बै गामियाव अनलाइननि सुबिदाखौ मोनहैहोनो थाखाय रेकर्डिं बेबस्था दं रेकर्डिं खालामनाय अनलाइन क्लास जानायखौ रेकर्डिं खालामनानै बै जायगायाव अनलाइन समाव मोनबाय थायाखैब्लाबो बेलेग मोनसे समावथ' हैनो हायो बेखौ बेबस्था खालामनाय जुदि कारेन्टनि बेबस्था गैया बे गामियाव बेनिखायनो जोंनि गोरोंसाफोरनि साननाय हनाय मेलेम बाहायनायनि एसे प्रयजन दं कारेन्ट गैयै बेथ' गोबांनिफ्रायनो गोबां सम जोङो मोनबोदोंमोन बेखौ दा कारेन्टनि जेंनाया एसे खमसै आरो दा गोबां बेबस्था दङ मबाइलाथ' चार्ज थायो चार्ज होना लानो हायो कारेन्ट गोनां जायगानिफ्राय चार्ज होबाय चार्ज होना लानानै 1 घन्टा 2 घन्टानि थाखाय जों बाहायनो हायो आदसा दा जोंनि सोलोंथाइ बिथिङाव अनलाइननि जेनाखि नोंथाङा बुंखाबाय दहायो जे अनलाइना मोनसे साप्लिमेन्ट आरो प्रेक्टिकेल क्लासनि बायदि खाबु गैखाया दा अनलाइननि जेनाखि साप्लिमेन्टारि जोंनि माने सिस्टेम एबा एरेन्जमेन्ट बेनि गेजेरजों जोङो नंमारगौनि सोलोंथाइखौ होनो हामारगोन ने नंमारगौनि सोलोंथाइखौ होनो थाखाय जोंहा गोबां रिसार्चनि प्रयजन दं जोंनि जिथु दा सिलेबास दं जोंनि जिथु दा कारिकुलाम दं बे कारिकुलामा अनलाइननि थाखाय नंखाया बे जाहैबाय जोंनि रेगुलार क्लासरुम सेटिंनि थाखाय बानायनाय सिलेबाससो गतिके बे सिलेबासखौ लानानै बे कारिकुलामखौ लानानै जों अनलाइनाव सेटिसफाइ खालामनो हाया बेनिखायनो आं बुंदों बे मात्र साप्लिमेन्टल' बेखौ जोङो आबुङै मोनफुंहोनोब्ला जों बेखौ अनलाइननि थाखाय गोदान मोनसे रोखोमनि कारिकुलाम बानायनांगोन आदसा अनलाइननि मोनसे कारिकुलाम बानायनांगोन आरो बेयो आथिखालाव मुलुगाव माने दंखासै जे डिस्टेन्स लार्निं एजुकेसननि सिस्टेम बेखौ नोंथां बुंनाय आदसा दा बाथ्रा जाहैबाय मा जे बे कर'ना भाइरासनि जेनाखि सिटुवेसन
बे जुदि कन्टिनिउ थाबाय थायो फैगौ 25 बोसोर बा 50 बोसोर बा 100 बोसोर 1000 years जुदि थाबाय थायो जोंनि बे माने सोलोंथाइ बिथिङा मबे लामाजों थांनो हागौ नोंथाङा मा सानो मोनसे खोथा जोंनाव मोनसे समाव सिमां दंमोन जौगानाय हादोरफोराव सोलोंथाइखौ थाखो खथायाव प्रेजेन्ट थायालासिनो न' थानानैबो क्लास खालामोनो होननानै जोङो मिथिबोदों आरो बेखौ जोङो सानोसोमोन सिमांसो सुजुयोमोन जोंबो न'आवनो थानानै क्लास खालामनो मोननायबा हामगौमोन बेफोरबायदि बेबस्था जोंनि ओनसोलावबो जानायबा हामगौमोन जोंनि भारत हादरावबो आसामावबो जानायबा हामगौमोन होननानै जों सानोमोन आरो सिमां नुयोमोन जोङो खिन्थु गमामायै नैबे प्रब्लेमा जोंनो ओरैबायदि मोनसे सुबिदा होफैबाय बेखौ जों हरखाबै जोङो माबा मोनसे रोखोमै बयबो मोनफुंनो थांगासिनो दङ गतिके बेखौ जोङो एसे नाजायोब्ला एभारलास्टिंनि थाखायबो जों बेखौ डिभाइस खालामनानै लानो हायो एसेल' नाजानांगौ मानोना जोंनाव कन्टेन्टफोरा दंजोबथारो कन्टेन्टफोरा अलरेडि दंजोबो मात्र बेखौ जोङो इलेक्ट्रनिक खालामनायनि बेबस्थाखौल'सो जोङो थिक खालामनांगौ आरो बेखौ सफ्टवेयर इन्जिनियार गोरोंसाफोरा नाजालायनायनि गेजेरजों थाबनो हागोन होमब्ला नोंथाङा इन्ट्रेस्ट माने जर होनो नागिरदों जे अनलाइन क्लासआबो माने जोंनि थाखाय जिउआव बा सुबुं माहारिनि सोलोंथाइ लानायनि थाखाय मोनसे खाबु आरो बियो मोनसे माने मोजां खाबु होननानै नोंथाङा बुंनो सानो नोंथाङा दहाय आगोलाव बुंदोंमोन जे नोंथाङा बुंदोंमोन जे बे साप्लिमेन्ट आरो साप्लिमेन्ट बे खालामना बुंदोंमोन नोंथाङा जे दानि जोंनि केरिकुलाम दानि जोंनि सिस्टेम बियो जाय अफलाइन एबा फेस टु फेस माने क्लासनि नाथाय दा जोंनि मोनसे सिटुएसन फैबाय आरो बे सिटुएसनानो जाहैबाय जे दा अनलाइन क्लास खालामाबा उफाय गैया आरो आगोल समावबो जे माने गोबांफ्रानो सानोमोन जे जों अनलाइन क्लास खालामनो मोनोब्ला न'आव थानानै जुदि फरायनो मोननाय खाबु दङब्ला जों सोलोंथाइखौ लानो हागौमोन बे बाथ्राखौ नोंथाङा बुंनो हादों आरो बे हिसाबैहाय अनलाइन क्लासनि प्रबेबिलिटिखौ जों लाबोनांगौ बेखौ नोंथाङा बुंनो नागिरदों आरो बेराफारसे नोंथाङा मोनसे उल्लेख खालामदों जे गोबां साया माने मुलुगनाङारि जानो हादों जे माने न'आव थानानैनो सोलोंथाइ लानायनि गेजेरजों गावखौ फसंथानो हादों जेरैहाय जोङो भारतनि खोथा बुङोब्ला रबीन्द्रनाथ टेगरनि खोथा बुंनो हायो रबीन्द्रनाथ टेगरा फर्मेल इडुकेसनाव बिथाङा एडमिट जायाखैमोन न'आव थानानै बिथाङा फरायदोंमोन आरो गोरोंबो जादोंमोन लोगोसे बिथाङा नबेल प्राइजबो मोननो हादोंमोन दा बेखौ बुंनाय दङ दा जोङो नैबे बेलायावहाय दा समाव बर'फोरनि थासारिनि बागै जों सावरायनि जे जोङो बर'फोरा बे माने लकडाउन समाव एबा नैबे सिटुएसनाव कभिड-19नि बे सिटुएसनावहाय सोलोंथाइ बिथिङाव जों माबायदि लोहाबनो दाथ' अनलाइन क्लासा जागासिनो दङ आरो गोबां जायगायाव माने डिप्राइभ जाबाय थादों फरायसाफोरा अनलाइन क्लास लानो हायाखै आरो फोरोंगिरिफ्राबो अनलाइन क्लासखौ खालामनो हायाखै मानो होनबा बिथांमोना गामियाव थायो आरो माने बिथांमोना अनलाइननि सिस्टेमखौ मावफुंनो हायाखै दा बे बेलायाव नोंथाङा बिथांमोननो माबायदि माने बोसोन होनो नागिरो आरो मा मेसेज होनो नागिरो अनलाइन क्लास खालामनाया एसे गावबा गावखौ सोदांना लाग्रोनायनि प्रयजन दं नांगौखिनि गियानखौ थोलोलो खालामना लाग्रोनानै टाइम बाउन्डनि गेजेराव होनो हानाय बायदि स्र' होनो हानाय बायदि गावखौ रेडि खालामना लानायनि प्रयजन दं जेरै जोङो एक्सुयेल क्लासरुमाव जोङो लेसन प्लान होननाय थायोमोन लेसन प्लानखौ लानानै जों जेरै क्लास खालामो थिग बिदिनो अनलाइन प्रग्रामावबो जोङो लेसन प्लान खालामनो गोनां जायो प्रब्लेमा जाहैबाय बेयाव जोंना कमिउनिकेसन साइकेला मोजां जाया कमिउनिकेसन साइकेलाव जोंना जेरै सेन्डार थायो मेडिया थायो रिसिभार थायो एनकडिं डिकडिंनि खोथा दङ बेयाव जोंना फिडबेक जिथु बे फिडबेकआ जोंनिया मोजां जाया बिदि होननानैथ' जों नागारनोबो हाला गतिके जोङो फिडबेकखौ खमसे खम मोनोब्लाबो जोंनि इनपुटआ ओरैबायदि साफा जानांगोन खोथा बुंनाया
फोरमायनाया बुजायनाया ओरैबायदि रग' रग' जानांगोन स्र' स्र' जानांगोन जाहाथे बेखौ गथ'आ सोलोंसाया खोनासंनानै रिपिट खालामै खालामै सोलोंनो हायो। बेनि थाखाय जोंनो जितु रेकर्डिं फेसिलिटियाबो जोंना एट्राक्टिभ जानांगौ एसे बे बेलायाव माखासे टेक्निकेल प्रब्लेम दङ खिन्थु बै टेक्निकेल प्रब्लेमखौ टिचारफोरा फोरोंगिरिफोरा एसे नाजायोब्ला सोलोंनो हायो। जोंनाव इन्टारनेटआव ओरैबायदि मोजां मोजां कर्स दङ, ओरैबायदि मोजां मोजां कर्स फोरोंना दोननाय दङ। बेफोर कर्सखौ फरायना नायोब्ला जोङो अनलाइन क्लासखौ माबायदि साबसिननिफ्राय साबसिन बानायनो हायो जों बेखौ सोलोंनो हायो। गथिखे आं बुंनो लुबैदों फोरोंगिरिफोरा अन्तत' गावगायनि अनलाइन क्लासखौ मोजांसिन खालामनो थाखाय गावगायबो बे अनलाइन बेबस्थाजोंनो सोलोंनानै लाग्रोनो। अनलाइन क्लास खालामनायनि बेलायावहाय न'खरनि बिगोमा एबा बिमा बिफा एबा गार्जेना मा रल लानांगोन होननानै सानो? गार्जेन बिमा बिफानि इनभल्भमेन्ट गैयाब्लाथ' उन्दै उन्दै गथ'साफोरा मबाइल हेन्डेल खालामनानै अनलाइन क्लास खालामनाय बे खोथाखौ जोङो साननो हाया। गतिके जिहेतु गार्जेनफोरा दा न'आवनो थाखानांगौबो होननानै बुंदों, थानांगोनबो जिहेतु न'आवनो दङ। गतिके गथ'फोरजोंनो बेस्थ' थायोब्लाथाय मोजां जायो। बेनिफ्राय समाजा मा दायथ' थागोन? समाजनि रला मा जागोन? समाजनि दायथ'आ दहाय बुंबोनाय बायदियैनो जायफ्रा गैजाया बिसोरनो बेबस्था होनांगौ। बेनिफ्राय समाजनि दायथ'आ बेबो थागोन जोंनि फोरोंगिरिफ्रा अनलाइन क्लास होगोन ना होआखै बेखौबो एसे थागिदा लानांगोन। संगठनफोरा बर' संगठन एबा माहारियारि संगठनफोरा मा रल थागोन? माहारियारि संगठना बिखेखকৈ जोंनि बर' हारिनि गेजेराव बे सोलोंनाया जोंना बिराद गोजाम। फोरोंगिरिफोरखौ फरायसाफोरखौ गार्जेनफोरखौ फरायनायनि सोमोन्दै थुलुंगा होनाय जिथु प्रग्रामफोर बे जोंना सोलिबोगासिनो दङ आरो बे खाबुजोंनो जोंनि बर' हारिया नैबे खम समनि गेजेराव गोबां दावगानोबो हाबाय होननानै आंनाव फोथायनाय दङ आरो बे फोथायनायखौ लानानै आं बुंनो लुबैदों नैबे खम समनि गेजेराव जिथु कभिडनि प्रब्लेमनि सम बे कभिडनि प्रब्लेमनि समावबो जोङो आगोलो जि रोखोमै देहायै मोदोमै नांबोदोंमोन दाबो जों एसे एरायखे खालामनानै अन्तत' सोलोंथाइनि मुङाव आरोबाव एसे एवारनेस प्रग्रामफोरखौ होनो हायो आरो नोंथ्राबाबो अनलाइनजोंनो मिटिं माथांथ' खालामनो हाला। गतिके फोरोंगिरिफोरखौ ज' खालामनानै बिसोरखौ अनलाइनजोंनो थुलुंगा होनायनि बेबस्था खालामनो हायो। जोबोद गोजोननाय थाबाय नोंथांनि बेफोर बानबुंथिनि थाखाय आरो मिजिं खालामो उन समाव नोंथांजों जों खेबसेबाव लोगो मोनबावगोन आरो गोबांथार बिदिनो नोंथांनि बानबुंथिखौ होगोन आरो जोंनि सोलोंथाइ बिथिङाव बर' हारिनि एबा मुलुगनाङारि जेनाखि कनसेप्ट एजुकेसनेल कनसेप्ट बियो माने साक्सेस जागोन आरो अनलाइन क्लास जेनाखि खालामबाय थानाय जादों बेयो बयनिबो सेराव सौहैगोन जों बेखौ मिजिं खालामबाय आरो बे मिजिंजों जोङो मिजिं लाबाय जे सोलोंथाइ बिथिंखौ बे दा जाफुनाय जेनाखि सिचुवेसन कभिड-19नि जेनाखि गिख्रंथाव थासारि बेनिफ्राय जों बारग'नो हागोन आरो सोलोंथाइनि बिथिङा थांबाय थागोन आरो सोलोंथाइ बिथिङाव जेबो थाबथानाय गैयाजासे सोलोंथाइ लानायनि गेजेरजों जिउ दानायनि बाथ्राबो फैगोन जों बेखौ आसा खालामदों आरो नोंथांनो जों गोबांथार साबायखर होनानै जोंनि बे मोगा मोगिखौ फोजोबबाय। गोजोननाय खुलुमबाय।